सुराय जों दिनै जोंनि JR News and Entertainment Channel बिसिंथि हायनाहाय जों थानाय सालमारि एबा थानाय मबिसिवनो जों महाकुम्भ मेला रगो जों फनुका ताय यूपी रगो ताय इलाहाबाद रगो जों महाकुम्भ रगो बेरायथानि रगो नरगनो ओ मांगलि रगनो फनुका गोबां मा ताकलाय बिसिव जों JR News and Entertainment Channel बिसिंथि गोबां मा थायानो जों थांगा बायराव ताकलायनि बिसिङाव जों टुर खालायलायखा बा बेरायलायखा आरोनि बिसिङावनो दिनै हायनाहाय गासिरावबो थांमानि यागला गोबां मा थायरावबो जों बेरायलायमानि यागला दिनै बहायनाहाय जों फाइसावखायखे जोंनि महातीर्थ जोंनि लाइबमा बेकिरंजाक जों अ जागावनो सिनि जागो अबसिनि किरात हाथायबाय गोरोंजाक जोंनि किरात रायजोनि गायसा गोराग रायजोनि गायसा बा त्रिपुरानि गायसा हास्ते हाफारनि गायसा सिनेमुंनि अरब मारि दङ ओ मारि ओंखा सिनि श्री सिटी 184 निसा गोबां सिनि अजागा राजा बुबाग्रा महाराजा रकनि थायरक बाय स्रामजाक एबा बरकनि याकपाय मारि अजागाबो दङ मन्दिर रक स्रामबै गलांजाक अजागाबो दङ मा कामाखानि थिक बिनि कुसुक साइड चिनि शिवलिंग एबा शिवनि मन्दिर दङ नैसिं खानाव चारदिननि बागै जों टुर खायनान फायमानि ओंखाय ट्रेन नि किसा प्रब्लेम खा थां फायनि हायनि बागै टिकेट खायमानि किसा जरा कम सकायका हायनि बागै जरा कम सकायमानि बागै yang थाना बागै चिनि उमानन्द ब्रह्मपुत्र नदी रकनरन फनुका जों आपलोड खायफायखा अलरेडी गारनि बिसिङाव जों आरोबाव वातिराव गोबां फाइ दंमोन बागै क्लियार खाय फनुंनानि चेष्टा खायबानो किसा आतै रग चिनि केमेरा रग स्लिप रग नाकिरुइ जों गोबांखौ फनुगै मानलिया किसा तिया रग फनुंनानि साइटियाव जों नेक्स्ट टाइम जों दसे फाइबनाय होनै खाखायो जुदि चिनि हाबुमा एबा मा कामाखा एबा बाबा शिव जुदि जोंनो याक तलैति मानि दंखायबा गुरुनि आशीर्वाद बाय जों देवैसा फाइनानि नेवानसुगो आप्रु गाहामगे फुनुकनाय आसा खायो नाय दंनि चिनि JR News and Entertainment Channel ताय अरनि भिउ नायनायदि जों अ जागाव सफाय गलायनो गोसाम तायबो राजा महाराजा बाय गोरोंजाक ओ मारि रक ओ लाइबमा बाय गोरोंजाक ओ थायरग जों साइमान लायो ते नुगलायो ते बनिया गुलो जों जरा वो अबनो चिनि लाइबमा बाय गोरोंजाक चिनि हिस्टोरिकल आबरगनो जों गोमा जागाय दङ सागबाय थांनो जों साइमानिया जों गोमा जागलाय दङ सागबाय थांनो जों सिनिना रोंगिया जों गोमा जागलाय दङ चिनि हिस्टोरि रगनो जों नायटुकना रोंगिया नायटुक दि माननाय चेथ्रוי नायदि तेबो नुकनाय तेबो सिनाय नायटुखायसे माननाय नायटुखायसे सिलायनाय हमा हाय अबहाय मांगलि रगनो जों सिया नुगिया साइमानिया बेबाग जों गोबां मा ककथाय ककारि ककथाय ककरों गोबां मा रायदानि बिसिंथि कक सालायो गोबां मा रायदानि बिसिंथि गोबां मा बरकनि खुगो गोबां मा बरकनि सामुं थांबो थांगो गोबां मा सामुं एबा गोबां मा रायदारक नुगो हायपनो जों रायदानि बिसिंथि सिनि बेबा गप्लायनि मारि हंका अबनो आसे कुसुं थाउजेन हाजार कोटि बसर सिगांबो सिनि राजा महाराजा रावनि बिसिंथिबो जों अबनो साइमानो बरकनि मांगलि अबसिमिनो जे बरकनि थांबोटां बरकनि सामुं थांबोटां बरकनि जबा हयते बरकनि सिनिमुं बरकनि आइडेन्टिटी न बरक खिबिया बरक नायटुगै बरकनि आइडेन्टिटी न रम्बै तनि साक जरा बरकनि सिनिमुं क्राक ताय कुबुय ताय कप्लायनि मारि बरकनि साकपांगो तंग्रगै पायो नरक नुगै मानना ओ जरा तैनो चिनि सिनिमुं चिनि कप्लाय चिनि राज्य चिनि शासन चिनि अधिकार बरकनि थायो बरकनि थानि जों मानलायो बनि यागुलो बरक कमरि पाइसुक मानि यागुलो ओ रायदा रगनो जों सेथ्रוי नाया ओ सामुं थांबो थां रगनो जों रुटुक लाया ओ जे
सृष्टिनि बिसिङाव सिनि मुं सिनि आइडेन्टिटी सिनि कालचार रिति रिवाज एबा सिनि गोबां मा परिबर्तन ओंजाकनाय जों सिया गोमा हायख्लायो न सिनि मुं सिनि तंमुं सिनि सामुं सिनि क्राक फान सिनि थानसानि मारि एबा सिनि कुबुय मांप्लि सिनि मारि र जों पगो आबा हायखे न जों पगमा हायखे न जों जे पगै खिबिमा हायखे न जों खिबिररो गुबुन दफाराव बोसाररो जों खिबिररो गुबुन दफाराव यासाररो हाहाय वानसुगैनायदि सिनि बरक र बोसोक जरातै जों खलायना नांगै दंना बोसोक जरातै जों सिलायना नांगै दंना आबो जों जरा जारा सिजाक नुजाक जारा हिस्टोरिकल रिटेन खलाय दंनाय जारा सैबुं सैबलाय खाय दंनाय बर सायमान ना एबा बंनि बोसोक बोसा बरनि रिलेटिभ रंनो बर सायजे खनारि खना बा बरनि सिमान बिसिंखै रायदानो सजावै तुबनानि बागै गायसा बोसकांगो तिसावै तलांनानि बागै जों सिवै दा दंलाय खनाबो सिया ते आरनि बिसिङाव बतायबो वान सुजांनाय कक दंगो साररो फायरो खोमाहाय जों नायदि गोबां मा इतिहास गोबां मा रायदानि बिसिंखै जों केबो जानि जा रायदारक न पगलाया सयै तिसालायो स्क्रिप्ट खलायै तिसालायो मांखलि तिसालायो गोबां मा लाइबो माने तिसालायो गोबां मा काहिनी दंगो गोबां मा बलिउड निनि ककथाय कथमातै निनि बिजाबतै निनि कक सालाय मुंतै बा गोबां मातै तिसालाय दंगो सिनि माने जानि जा बरम न जानि जा इतिहास न जानि जा लाइबो मानो तिसालायो फिया सिनि जे तिप्रासानि लाइबो मा गांगाय खुजाग्रो टिख्लायनाय गरै सानाय गरै नि बागै खुजाग्रो हायनि बागै जरा व साक बैसाक केरें लायाव साक बैसाक नासले लायाव साक बैसाक सामानि साक बैसाक खामिया हेमलक मुं साक बैसाक खामिया साजाक मुं आबो गांगाय साकनि कथमानो साकनि रायदानो साकनि तिप्रासानो बरम खिखलायमानि सिखलाय लायनाय हायनि बागै न जों अबा हायरकनो जों तिसानानि आबनो जों उपयुक्त भाबे बोसकांगो तलांनानि नांलायनाय हायनि बागै सिनि परे ताय बसं चिनि याप्रिनि परे ताय चिनि जेनेरेशन चिनि याप्रि ओ मानदुइ दंगो जों बरक नखै तामनो फोरोंगै तलांनाय आबनो जों सिलायथाय हायनि बागै ओ रायदारक न जों नायतुगै तिख्लायथाय जों नायतुगै कलांमानि करै हिंखाय सिनानि मुंसा करै एंनाय जों दाबो बय पुस्तक रगो परिलायो महात्मा गांधी तामो काजी नजरुल इस्लाम तामो हिंखाय भगत सिंह तामो गोबां मा इतिहास जों परिलायो किन्तु लाइबो मावो बरनि बरक सै कलांमानि बागै जों आबनो सिबिनो परिमा दंगो किन्तु निनि बुतो दंगो गोबां मा बिजाब निनि बुतो दंगो गोबां मा सिथाय निनि बुतो दंगो गोबां मा बिजाब हिस्टोरिकल तिख्लायनानि ककथाय कथमारक निनि बुतो दंगो किन्तु नों आबनखाय निनि बुतो सैनानि दरकार नों बुतो तिख्लायनानि दरकार किन्तु निनि नखाय नों हुजाकतिखि कलाङै थानाय बयनि नखाय नों तिख्लायनाय हिंखाय सामानि तंमानि सोरोंमानि कानमुं सुमुं परिमुं बेबाक बयनि न मांनो खबलै दंगो बे तिनि जरातै जों बयनि बाय सिमिनो हेन्डेल खायजागै दंसेनाय जों सिनि बाय जोंनो साकबाय थां मुकसाक बसं जरा गायसाव सिनि राजा महाराजा जोंनो तुइदुलै रायदानि बिसिंथै जोंनो फुनुगै सिनि हा सिनि जे राज्य सिनि शासन सिनि अधिकारनि बिसिंथै जे तुइदुलै दंमानि ओ रायदारक बेबाक निनि आइडेन्टिटी तामो हंखाय जों दाबो केबो सरायरक साइज मायांनाय जों ब जागाव दं जों साबो जों तामो जों बबहाय तांगै जों अक्रा जाकरा जारा सिजाक रोंजाक जारा सिवै दंनाय रक जों बोसकांगा आगुगै सालाया सिलाया सोंलाया हंखाय जों गोमावैनो थांनाय हायसि निनि क्राक ब जागाबा केबनि सुदु चिनिया सारा अल विश्व ब्रह्मांड जे बरक मुनि सुङै आजाजाकनाय रकनि क्राक लायो फानरागै दंमा बरबा निनि आइडेन्टिटी निनि परिचय निनि सिनिमुं
nini raida nini diri bas abo bai chubaro phan kai dongo nung tini sungjagai mano kebo kaisa bai nini laibo mata mo nini sinumung tamo nini porijoy tamo nini diri bas tamo nung sungjagai mano o kerak yapri o kerak khorang nung apro tamno porijoy rinai engka haini bagino जों जेकुनु सामुं तांबो तांगो फाइट बा जेकुनु चिनि आसल नांखुकमानि सामुंनो तांनायनि फानो निनि परिचय निनि सिनिमुं क्राक करै हिंगाय फनक मुं क्राक याप्रि मुं करै हिंगाय नों हायनो एरें एरें नो बेलजाक केबो बा फाइट खलायनारि मतो निनि थानि खमता दंला राजा महाराजा रो बबा हायके जों गुसुं गुसुं जुद्ध जयङै दंबा बेफ्रु जेफ्रु पानो आबो खरकजानो फेमलकमानिया खरकजानो तामनाने एलिगेशन थेपामानि बया राजा महाराजा रो तांगै कप्लायङै दं सिनि देब्रमा बसंनि तांगै मुक्साक बसरनि जरा जरा ओ देश विदेश लड़ाई खलायलाय फनो तांगै कप्लायङ दंबा ओ जरावो ओ आइडेंटिटी कमाया ओ जरावो ओ आइडेंटिटी कथां हायनि बागै ओ जरावो कप्लायङै दङ हाबुमा लगेरै दङ ताकफा लगेरै दङ सृष्टि लगेरै दङ दफा लगेरै दङ हायनि बागै गोराक चबा ते गोराक सिमुं ते गोराक यापरि ते लाइबुमा नि सृष्टिवो बो इतिहास दं रगै न थांगो के आबो हाय सृष्टिवो चलिवै दङ नों आबोनो बेक साइडआव थानानिया अन्ततः के नों सृष्टिनि बिसिङाव निनि गोराक आइडेंटिटी आबोले निनि फान दंना नांनाय आबो सिनिनि फान जुदि आबो करै हिंगांखाय साकबाय थां जसोपानो प्योर एजुकेटेड पर्सन नङै दंदि बेबा गोरोङै दंदि बिसरन पायै नों सोरङै फायदि बुनि कट मानस नों परियै फायो किन्तु निनि लाइबमा निनि तिप्रासानि निनि जरानि बिसिङाव जे निनि तिप्रासानि जे गोराक यापरि जे गोराक यूनिटी जे गोराक कुबुय ब्लेसिंग आबोनो नों मानियाङै थांले हायनि बागैनो नों जेफ्रोफोनो नों सेनजाक नों जेफ्रोफोनो केसेन हायनि बागै नुगै दङ जत बररकनो ताङै जों सेनबा चेन मानि मातलाबनो आबो चेन मानि मानेनो हायनि बागै जों केसेन जतनि तलाव जों ताङै निनि गोराक निनि आइडेंटिटी करै थिंगा जों आबो हायरकनो जों मांखलि दिसावै बा सिलायनानि बिसिङाव जुदि गोरों दंखाय जुदि सिजाक दंखाय जों अबा हायनो जरा जरा सिनि लाइबमानि बाय बाक्सा गोरोंजाक हिस्टोरिकल प्लेस रगो हिस्टोरिकल थाइ रगो जों सिनि तामनानि कायसा रियलिटी बररक ताखौ बुखौ हयते जत सिनि तिप्राबासि बा देब्रमा ngै दंनाय रगनो जों सालायना नांगौ एबा सिलायना नांगौ एबा बुजिलायना नांगौ एबा सायमानना नांगौ जों खाखायो हायनि बागैनो ओ खाखायमानि बिसिङावनो दिनि जों अ जागाव आमा महातीर्थ सिनि हाबुमा सिनि आमा ओ आमानि ओ स्थानाव जों सपायलायजाखा जों गोरों जों सिजाखनै सामानिया जों कोनोफानो सिया सिनाय नायटुकनाय नरकसे जारा लुकुरक आरोनि बिसिङाव जों जरा जरा अबहायकेनो जे जागाव थांगो जों अबहाय तीर्थ अबहाय मांखलि रकनो जों दिसावै फनुगै दङ जेआर निउज एन्ड एन्टारटेनमेन्ट चेनेल बिसिंफै जाव जाया गोबांमा दङै मानो कमेन्ट खादि ताय आरोनि बिसिङाव गोबांमा सिनि कक सामारगो मिस्टेकिं रक उंजाखा अंखाबा नरकनो नाकार सानजाव ताय हामजाक मुंयाफोर जारा नायदंनाय हामबाय जतन नखलुंका जयसुराय